लोगोफोर गुड मर्निं नै दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सिखाव लामाजोंसो फैबाय आं नै लामाया माबायदि फैफेराखैमोन आं बे लामाजों बबेजों सहैगोनथाय लामायाबो दिनैसो फार्स्ट फैदों बबेजों सहैगोनथाय मिथिला। नै रायजोफोर नैबावसो फैदों आङो खिथाबोनाय आं दहाय बबेबा जायगायाव थांनो नागिरदों होननाया नैबावसो फैदों आं। आयौ मा माथो होनला आरो बैखौबो सारगोन ना दा बेखौ सारखांबा हमनोसै आंबो रेडि जानोसै। हनै बै मा बुस्थुमोन मोसौआ मा दंमोन हनै दङ बैयावबो मोनला सेराव दोनथ' बारसिनलायथारदोब्रा सिंगि मास खिबा मा मास होनोमोनलाय नांदर मास होनलायथारसै। नै दैयानो जोबनो रोङा ना हनै दैया बोहैबोगासिनो बाव बैजों फैलाय मोनलागासिनो हंनि मासिगोन नैबावनिखौ नै नाया बेजों फैबाय थायो बैयाव थानायफ्रा बोहैबोयो। नै मासे साल्ला थैलाबायनानै दंथारो माने ओइले आइयानो सोलालाजोब्बायसोना माबा
जा बुरजा मोनबाय लोगोफोर नै नाया बाल्थिंनै नोंखौ सानलायलायनायनि हाब्रुजों बाल्थिंनै फुख्रिनि माब्रै मोनदों फुख्रिनि मा 6था बैयाव मा दं बिसियाव 6था दं सिङाव दंबावो 6था मोनदों सिनायानो सिनायाबाबो नों मोनायावसो नुयो बे सानाव नुवा अनखौनो खालामाखै होनबा ना खालामखानाय हनै जेखाइ थेखाइ गाबथाजोबसै खुसियासो मोनदां नै बिथिं सारबावनोसैलाय एबार फारसेथिंजाय ना सारग्राफ्रा नै फैजोब्बाय गाखोजोब्बाय आथिङा नै थांगोरबाय माखासे जा बुरजा ना सारग्राया